Hello everyone, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो About Bodo Celebrities YouTube चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो मोननैसो आपकामिं बड' मिउजिक भिडिअ आरो मुभिनि सायावहाय आपडेट्स लानानै ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर बेनिनो गिबि आपडेटखौ होनो सानदों आङो लोगोफोर आर सानजारां एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शन प्रेजेन्टनि आन्दारावहाय गोदान मोनसे आबुं बर' सावथुन फैनो थांगासिनो लोगोफोर स' बे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुननि मुङानो जाहैबाय फिन साजा आरो बे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों लिसान रामसियारि बिथां आरो एसिस्टेन्ट डाइरेक्टराव दङ थमास ब्रह्म आरो राहुल मोसाहारि बिथां आरो बे सावथुननि प्रडिउसारा जाहैबाय मनीष सरगयारि बिथां स्क्रिप्टखौ लिरदों थमास ब्रह्म स्ट'रि आरो स्क्रिन प्लेखौ खालामदों लिसान रामसियारि बिथां ओमफ्राय लोगोफोर बे सावथुनाव जों गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन सिमां सैनारि बिथांखौ बिथांजों लोगोसे गाहाय फावखुंग्रियाव दङ फुजा मोसाहारि बिथां आरो बिथांमोनजोंनो लोगोसे जों बे सावथुनाव बर'नि गोबां गोजाम आर्टिस्टफोरखौहाय फाव खालामनायखौ नुनो मोननो हागौ लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां फिन साजा आबुं बर' सावथुननि शुटिंआ दायो स्टार्ट जाबायानो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जाना दं दानिफ्रायनो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर स' लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा लोगोफोर दाख्लैबावै आङो गेमस्रि दैमारि बिथांनि मोनसे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट भिडिअ लाबोदोंमोन लोगोफोर स' लोगोफोर गेमस्रि दैमारि बिथांनि बे अफिसियेल आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय हां आरो बे आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअ जोङो गेमस्रि दैमारि बिथांजों लोगोसे गाहाय फावखुंगुर महरावहाय उत्पल बसुमतारी बिथांखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर आरो बे आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफखौ खालामदों मालेन नार्जारी बिथां ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर गेमस्रि दैमारि बिथांनि बे आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोर एक्साइटेड जाना दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थाथ'दो स' लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं